खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव मोनसे गिदिर आपडेट रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय सा 2 मन्त्रिफोरनि मुं फारिलाइ नंगौ बे समनि मोनसे गिदिर आपडेट बिश्वजित दैमारिया मन्त्रि मोननो हाबाय फोसावबाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि सा 2 मन्त्रिफोरनि मुं फारिलाइ फोसावबाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाबोन सानजौफु 12:45 रिंगायाव आसाम आयेन आफादाव समायखिरा लागोन सा 2 एमएलए फोरा मन्त्रि महरै आरो बिथांमोनानो जाबाय फारियै आश्विनी राय सरकार अशोक सिंघल बिमल बरा बिश्वजित दैमारी जयंत मल्ल बरुआ कौशिक राय केशव महंत कृष्णेन्दु पाउल नीलिमा देवी फिजुस हाजरिका डक्टर रनौज पेगु आरो सुशांत बरगोहाय नंगौ बिथांमोनानो गाबोन आसाम आयेन आफादाव मन्त्रि महरै समायखिरा लागोन फोसावबाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय सा 2 मन्त्रिफोरनि मुं फारिलाइ बे समनि मोनसे गिदिर आपडेट बिश्वजित दैमारिया मन्त्रि मोननो हाबाय नंगौ गाबोन 12:45 रिंगायाव आसाम आयेन आफादाव सा 2 एमएलए फोरा मन्त्रि महरै समायखिरा लागोन।